खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गोदान दिल्लीयाव एबसु एक्स-एनडिएफबि आरो इउबिपिअआ भारत आरो आसाम सरकारजों सावरायदों। अम्बुबासि मेलायाव खावनाय फन आरो रांजों लोगोसे सासे सिखावखौ खादों पुलिसआ। माथावरि बायफ्लंनानै टियकनि 60 गामिफोरा दैबानाजों लोमसावदों। बायहाथा सारियालियाव जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेखौ फाहामथाय होगासिनो दङ। लैथोआरि फोरोंथायनि थाखाय बगिबिलाव ओनसोलारि मिरु सायख'दों। 2019 मायथाइयाव विंग कमान्डार अभिनन्दनखौ हामनायनि दाबि खालामग्रा पाकिस्तानी मेजरा बुथारजाबाय। उत्तराखंडनि दैमायाव बास गोग्लैलांनायाव सानै सुबुंनि जिउ खहा आरो सा 10 गोमादों। तुर्कीनि देरसिन सुथुर ग्रीसआव इन्डियान एयार फर्सनि गाहाया आगान हैदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बिटिआर गोरोबथानि दिनैसिम मावफुंजानाय आरो आद्रा थाबावनाय दफाफोरनि सायाव दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो सागानगिरि फारियै एबसु एक्स-एनडिएफबि आरो इउबिपिअआ जथायै गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय 118 नं खथायाव सावरायनाय जायो। बे सावरायनायाव गाहायै बिटिआर गोरोबथानि 3.1, 4.3, 5.1, 5.3, 6.1, 6.3, 8.4, 9.2, 9.4 आरो 10.2 नि दफाफोरानो जायगा मोनो। बे सावरायनायाव भारत सरकारनि जानानै नखर बिफाननि जइन्ट सेक्रेटारि नीरज कुमार बानसु, आसाम सरकारनि एडिजिपि हेरेन चन्द्र नाथ आरो बिटिआरनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश दिपआ बाहागो लादोंमोन। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, उमेश दैमारि, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो बुंथिगिरि अबिद नार्जारि मोनहा बाहागो लादोंमोन। बारग' एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारि, बिलिरथि वारि आरो इउबिपिअनिफ्राय गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्मजों लोगोसे लोगो गाहाय नेहाथारि सनि बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। सोलिगासिनो थानाय अम्बुबासि मेलानि समाव बुधबारखालि नोगोर पुलिसआ कालीपुर आश्रम पिसिआरआ सासे सिबियारिनिफ्राय खावनायनि दायाव सासे आइजो सिखावखौ खानो हादों। दासान्दि हमनो हानाय आइजोखौ बिबानाव थानाय मावख'गिरिफ्रा गोख्रैनो सोंथि खालामनो थाखाय पुलिसनो हरनाय जाबाय। सिग्रोमनाय समाव बिनिफ्राय खावनाय रियेलमी 11 प्र' मबाइल फन, नोगोद 12,496 रां आरो गोथां गाबनि पार्स मोननो हादोंमोन। आथिखालाव आइजोनि हेंथायै आयेनारि राहा लानाय जाबाय आरो बेनि बागै मिथिनो थाखाय आरोबाव गोख्रोङैनो नायबिजिरगासिनो दङ। टियक रेभिनिउ बेंकनि सिङाव आथिखालाव दैबानानि थासारिया बांसिनै गिख्रंथाव महर लानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला टियक आरो काकजान ओनसोलाव थानाय पुति आरो जाजि दैमाया माथावरिफोरखौ सिफायनानै ओनसोलनि गं 50-60 गामिफोराव लोमसावहैदों। माथावरिफोरखौ गोबाव समनिफ्रायनो मोजां फाहामना होयैनि जाहोनाव बोथोरनि गिबि समावनो बेबायदि थासारिया जादों होननानै थागिरि सुबुंफ्रा फोरमायथिदों। जायनि फिथाइ महरै माथावरिनि लोरबां जायगाफोरखौ सौसिनानै बोहैलांनानै गामिफ्रा दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। बेनि अनगायैबो गोदानै दाजानाय मरियानि बियाबनि उत्तर दुलियाजायाव दैबानानि थासारिया गिथावना महर जानानै दङ। बिजेपि दैदेननाय सरकारा सोलिगासिनो थानाय समावबो फाहामनायनि गोख्रों राहा लायैनि जाहोनाव दोलोनि बिबानगिरिफोरा रागा जोंखांदों। लोगोसेनो जिल्ला खुंथाय आरो पन्चायत बिबानगिरिफोरनि 20 मिटारसो गोलाव बायनाय माथावरिखौ फोसाबनो हायैनि थाखाय गोख्रोङै सोंखारिजादों। आथिखालाव दैनि खोलोब बांलांगासिनो थानायखौ नोजोर होनानै जायगानि सुबुंफ्रा थाबैनो फाहामनो आरो दैबाना जानायनिफ्राय रैखाथि मोननो नारा नाथा नाजागासिनो दङ।
जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों बायहाथा सारियालि ओनसोलनि थागिरिफ्रा आथिखालाव संखिखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जापानिज एनकेफेलाइटिस बेरामजों सासे सुबुङा जिउ खहा जानायनि उनावनो अगदाला गामिनि थागिरि अरुण शर्मायाबो बे बेरामजों भुगिनांनायनि जाहोनाव दासान्दि गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालनि इन्टेन्सिभ केयार इउनिटआव फाहामथाय लागासिनो दङ। गुबैयै बे बेरामखौ बांलांनाय थासारिखौ नोजोर खालामनानै जायगानि सुबुंफ्रा होबथानायनि राहा लानो थाखाय सुबुं समाजनो सांग्रांथिनि बागै थुलुंगा होनो थाखाय मोनसे सांग्रांथि मेल लानायबो जादों, जायनि उनाव सोरखारखौ बेराम गोसारहोनायखौ थाबैनो होबथानो आरजाथाव राहा लानो खावलायदों। इयुन समफोराव गुबुन गुबुन सुबुंफोरनावबो सन्देरनानै गोहोम गोग्लैनो हागौनि सन्देहजों बायहाथा सारियालि अगदालानिनो सासे सुबुङा गोथौयै दुखु फोरमायदों। बबेखानि ओनसोलाव साख्रि गैयै लाइमोनफोरजों गायसनजानाय रेगुलेटेड नङै अमा फार्म बानायनायनि जाहोनावनो जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनि गोसारनाया बांसिनै जादों होननानै गामियारिफोरा फोथायदों। इनलेन्ड वाटारवेज अथरिटी अफ इन्डियाया गावनि 198थि बर्ड जथुमनि समाव खर'सा आसामनि डिब्रुगड़ बगिबिलाव मोनसे ओनसोलारि सार्भिस मिरु दानो गनायथि होदों। डिब्रुगड़खौ बेनि गोख्रों फोनांजाब आरो हादोर गेजेरारि दै रोगाथाय आरो लैथोआरि लजिस्टिकआव रोंगौथि गोनां रोंग'साफोरनि बांलांनाय गोनांथिखौ फोजोबनो लैथोआरि फोरोंथाय बिथायारि सानज'थायनि थाखाय मोनसे ओनसोलारि मिरु बिन्दो महरै बेनि गोहोनि थाखाय सायख'नाय जादों। फैबाय थानाय RCOE आव 5392 सुबुंफोरखौ फोरोंथाय होनो हानाय गोहो थागोन। मिरुआ हादोर गेजेरारि जाहाज आयेन 2021 जों गोरोबनाय फोरमान होजानाय फोरोंथाय हाबाफारिफोर होगोन, जेराव जाहाज गाथोन सामलायनाय, जाहाज सालायनाय आरो टार्मिनेल सामलायनाय बायदि गोनांथार आयदाफोरा थागोन। बे हाबाफारिया ओनसोलनि लैथोआरि गोहोखौ मख'जाथाव महरै बांहोगोन आरो सा सानजाखौ भारतनि हादोर गेजेरारि दै लामा सेक्टराव मोनसे गोनांथार बाहागो लागिरि महरै गायसनगोन होननानै साननाय जादों। बेनि सिगां 10 जानुवारियाव नैथिनि समाव दै लामा जौगाथाय गौथुमनि जथुमाव मिरुनि रुंमा गाथोन, सेभिं आरो दै लामा बिफाननि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ भारतआव हादोर गेजेरारि दै लामाफोरनि जौगाथायनि थांखिजों 50,000 कौटि रांनि मोनसे बिथांखि फोसावदों। बे थांखि गोनां हाबाफारिया फैगौ 5 बोसोराव हादोर नाङैनो दै लामानि बिथायारि सानज'थायनि जौगानायाव गोसो होगोन। बे सानथांखिनि मोनसे गाहाय बाहागोआ दैमायारि सुबुं समाजारि जौगाथाय बिथांखि, जायनि थांखिया हायुङारि दै लामाफोराव थानाय हारिफोरखौ जौगाहोनाय। बे बिथांखिया फालांगि आरो दावबायथायखौ जौगाहोगोन, रोंगौथिखौ बांहोगोन आरो हारिमुआरि उनमोनथायखौ रैखा खालामगोन। TTP-जों वजीरिस्तानाव मोनसे गिख्रंथाव एनकाउन्टार। पाकिस्तान रौनियानि सायाव TTP-आ गाग्लोबनायाव मेजर मइज अब्बास साहा आरो लान्स नायक जिब्रानआ जिउ गोमादों। मेजर मइज अब्बास साहायानो बालाकोट गाग्लोबनायनि सानसे उनाव जोखोम जानाय थासारियाव भारतनि विंग कमान्डार अभिनन्दनखौ हमदोंमोन। विंग कमान्डार अभिनन्दनखौ हमनायनि दाबि खालामग्रा सासे पाकिस्ताननि मेजरखौ बुथारनाय जादों। पाकिस्ताननिफ्राय मोनसे गिदिर खौरां फैगासिनो दङ। बेवहाय खोला वजीरिस्ताननि सोरगोथायाव मेजर मइज अब्बास साहा मुंनि सासे मावख'गिरिया TTP गाग्लोबनायाव जिउ गोमादों। मेजर मइज अब्बास साहायानो बै मावख'गिरि जाय 2019 मायथाइयाव बालाकोट गाग्लोबनायनि समाव भारतनि अख्रां सान्थ्रि मावख'गिरि विंग कमान्डार अभिनन्दन वर्तमानखौ हमदोंमोन। पाकिस्तानी रौनियानि बायदिब्ला मेजर मइज अब्बास साहा आरो लान्स नायक जिब्रानआ TTP-नि गाग्लोबनायाव जिउ गोमादोंमोन। पाकिस्तानी रौनिया हानजाया TTP-नि 11 सोद्रोमाफोरखौ बुथारदों होननानै दाबि खालामदों। डन निउजनि बायदिब्ला पाकिस्तानी रौनिया हानजानि मिडिया गांखंआ मंगलबाराव फोरमायदोंमोन दि खैबर पख्तनख्वानि खोला वजीरिस्तान जिल्लायाव मोनसे इन्टेलिजेन्स बिथायारि अपारेशननि समाव 2 रौनियाया जिउ गोमादोंमोन। उत्तराखंडनि रुद्रप्रयाग जिल्लायाव चार धाम जात्रा गोथार थावनि दावबायारिफोरखौ रोगानाय गंसे बासआ
अलकानन्द दैमायाव गोग्लैलांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जानायजों लोगोसेनो 10 सुबुंफोरा दासिमबो गोमानानै दङ। बद्रीनाथ फारसे थांनाय बे बास गारियाव ड्राइभारजों लोगोसे गासै 20 दावबायारिफोर दङमोन। बबेखानि ड्राइभारा हाजोनि गोजौ लामायाव थांलाय फैलाय खालामनाय समाव गारिखौ हरखाबै सामलायनो हास्लाबाखैमोन, जायनि जाहोनाव गारिया हाजोनिफ्राय गाहायाव बोहैनाय दैमायाव गोग्लैलांदोंमोन। रैखाथि हानजाया दासिम 8 दावबायारिफोरखौ रैखा खालामनो हाबाय। लोगोसेनो पुलिस आरो स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्सनि रैखाथि हानजाफोरखौ जायगानि थागिरिफोरनि मददजों थाबैनो जाथायसालियाव दैथायहरदोंमोन। बे जाथायाव जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय जायगानि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय आरो गोमानानै थानाय गुबुन दावबायारिफोरखौ दासान्दि नागिरनाया सोलिगासिनो दङ। भारतआ तुर्कीनि बेरेखायै मोनसे अपारेशन जागायदों नामा, जाय पाकिस्तानखौ हेफाजाब होदोंमोन? भारतारि अख्रां सान्थ्रिनि गाहाया तुर्कीनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरनि न'आव आगान हैदों। सिंजों सिं माबाफोर जागासिनो दं नामा? अपारेशन सिन्दुरनि समाव भारतारि अख्रां सान्थ्रिया पाकिस्ताननि उदखारिफोरनि बिटिआरि सानज'थायाव जेरै थि गाग्लोबदोंमोन, बेखौ ग्रीसआ मोनसे केस स्टाडि महरै नायगासिनो दङ। ग्रीस सिटी टाइम्सनि बायदिब्ला ग्रीक अख्रां सान्थ्रिया बे अपारेशननि सोमोन्दै भारतनिफ्राय सोलोआरि सान्थौ आरो सोलोआरि खारि बिदों। अपारेशन सिन्दुरनि समाव पाकिस्तानखौ हेफाजाब होग्रा तुर्कीनि बेरेखायै भारतनि अपारेशन सोलिगासिनो दं नामा? बे सोंलु सिखांदों मानोना भारतारि अख्रां सान्थ्रिनि गाहाय अमरप्रीत सिंहआ ग्रीसआव सौहैबाय। ग्रीस आरो तुर्कीनि गेजेराव सोमोन्दोआ जोबोद गाज्रि आरो तुर्कीखौ हेंथा होनो थाखाय भारतआ ग्रीसजों रौनिया हेफाजाबखौ बांहोनो गोबाव समनिफ्रायनो नाजाबोगासिनो दङ। ग्रीसआव सौहैनायनि उनाव भारतारि अख्रां सान्थ्रिनि गाहाय एपि सिंहखौ हेलेनिक एयार फर्सनि गाहाय लेफ्टिनेन्ट जेनेरेल डिमोस्टेनिस ग्रिगरियाडिसआ बरायदों। बे दावबायनाया मोनसे सरासनस्रा रौनिया हेफाजाब होलायनाय नाजानाय बायदि नुनो हागौ, नाथाय बेनि राजखान्थियारि गोहोम गोग्लैनाया मख'जाथाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।